লাগিছে, আমাক সহায় কৰিছে কিবা এটা হ'লেও, আমি যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ পিছলৈ, সেইটো খাদ্য কাৰণে। দিলে, কি দিলে আপোনালোকে? আমাক চেক দিছে। কিমান টকা চেক? 5000 টকাৰ চেক দিছে। ভালেই হৈছে, কাৰণ আমাৰ অসুবিধা হৈ আছিল পঢ়াত, অলপ আৰ্থিক অসুবিধা আছিল, সেইটো কাৰণে অকণমান সহায় হ'ল আমাৰ কাৰণে। আগন্তুক দিনত কেনেকৈ সাহায্য বিচাৰিব? আগুৱাই যাব বিচাৰোঁ আৰু ভাল হ'ব বিচাৰোঁ, যাতে আৰু আমাক ফাইনেন্সিয়েল এইবিলাক আৰু পাব বিচাৰোঁ, বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা আৰু সুবিধা পাব বিচাৰোঁ আৰু। ইয়াৰ পৰা অধিক সুবিধা। অঁ, ইয়াৰ পৰা অধিক সুবিধা। দিয়া হৈছে। চেক দিয়া, কিমান টকাৰ চেক দিয়া হৈছে? 5000। ভাল লাগিছে প্ৰমোদ বড়ো ছাৰক। আমাৰ ঘৰত পইচাৰ কাৰণে বহুত প্ৰব্লেম হয়, কিতাপ কিনাৰ কাৰণে বা বহী কিনাৰ কাৰণে। ভাল লাগিছে আজি। যি 5000 টকা দিয়া হৈছে, যথেষ্ট বুলি ভাবে না? ভাবোঁ। ভাবো। আগন্তুক দিনত কেনেকৈ খুৱাই বিচাৰে চৰকাৰৰ পৰা? পিছতো যাতে এনেকুৱা সহায় কৰি যায় ছাৰ। गिबि गिबियावनो आङो बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। बिथांनि नाजानायावनो दिनै दुखिया फरायसुला फरायसुलिफोरनो मोनसे आर्थिक साहाय्य होनाय बे हाबाफारिखौ दिनै जाफुंसार होनो बा मोगथां महर होनो हाबाय। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां दुखिया न'खरनि गथ' गथायफोरा थाखा फैसानि थाखाय लेखा फरायनायाव उसुबिदा जायो, गोजौ सोलोंथाइ लानायाव उसुबिदा मोगा मोगि जानांगौ जायो। बेखायनो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय बैबायदि गथ' फरायसुला फरायसुलिफोरनो अनसुंथाइ मोनसे, राङारि अनसुंथाइ मोनसे होनाय आसनि गियान सोरां बिथांखि, बे गियान सोरां बिथांखिखौ दिनै मावफुंनो हाबाय। आरो बिनिनो दिनै जोंनि रौता बियाब बिटिसिनि बाहाय आङो गासै 197 फरायसुला फरायसुलिफोरनो 5000 खरि रां अनसुंथाइ होनो हानानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। आरो खनसेबाव बिटिआर सरकारनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासियो आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो नैबे ओनसोलनि थाखाय गोरिब न'खरनि गथ' गथायफोरनो अनसुंथाइ होनो हागोन आरो बिथांमोनखौ जोङो गोजौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब आरो मदद होनो हागोन, आं बेखौ मिजिंथिबाय। सोरबायदि फरायसाफोरनो नोंथांमोना होनाय जाखो दिनै बेवहाय? दा फरायसाफोरखौ जोङो माबायदि? रौता ओनसोलनि जाय गथ'फोरा बा जाय गथ'फोरनि न'खरा गोरिब, जाय गथ'फोरनि बिमा बिफाया सोरहाबा बिफा गैया, सोरहाबा बिमा गैया, सोरहाबा सोलिनायाव बिराद असुबिदा, बेबायदि गथ' गथायखौ बा बेबायदि न'खरनि गथ' गथायफोरनो दिनै बे गियान सोरां बिथांखि अनसुंथाइखौ होनाय जादों। आरो फैबाय थानाय समावबो जोङो जाय गथ' गथायफोरा गोजौ सोलोंथाइ लानायाव राङारि बा रांनि थाखाय मोगा मोगि जानांगोन, बिथांमोननो जों जेब्लायबो हेफाजाब आरो मदद होगोन। आरो आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा थारैनो जोंनि नैबे ओनसोलनि गोरिब न'खरनि गथ' गथायफोरखौ हेफाजाब आरो मदद होलांबाय थागोन। उननि समावहाय नोंथांमोननि बियाबाव होनायनि आसा दंबावो नामा बेबायदि फरायसा? बेथ' जोंनि फार्स्ट बोसोर, बेयो जाबाय जोंनि 2021-22 बोसोरनिमोन आरो एबाराव जोंहा 2022-23 बोसोरनिया दङ। गतिके नेक्स्टआव जोङो 2022-23निया फैबाय थानाय बोसोरनि मोनसे आसनि जागोन, बियो जाबाय 2021-22नि। जों मिथिना मोनदों जि नोंथांमोना अनसुंथाइ होबाय बे गिबि सानदिलि दिनै बेबायदि हाबाफारिया बहा बहा जादों नामा? बियो गासै जाय जों रुलिं गभर्नमेन्टनि एमसिएलएफोर दङ आरो दिनै नैबे गियान सोरां बिथांखिखौ 40था समस्थियावनो होनाय जादों, जेराव रुलिं गभर्नमेन्टनि एमसिएलए गैया, बाहाय टिसिएलसिफोरा बेखौ रानदों। गथिखे बेहाय खुनु मोनसे बियाबानो बयकट जानाय नङा आरो खुनु मोनसे बियाबानो बे मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय नङा। बेखायनो आं आसा खालामदों दिनै जोंनि 40था समस्थियावबो नैबे मा होनना बुङो गियान सोरां बिथांखिनि राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। गोजोन्थों। बेफोरबायदि उननि समावहाय फरायसाफोरनि थाखाय आरो माबायदि हाबाफारि? आरो बेल' नङा, जोंहा उन फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोङो सुपार 50 बानायबाय दिनै। जाय गथ' गथायफोरा आईआईटि फरायनो गोसो, बिथांमोनखौ जोङो 11 मास थानाय जानाय, बिथांमोननि मा होनना बुङो लेखा फरायनाय गासैखौबो जोङो मा होनना बुङो सरकारा खरस खालामनानै बिथांमोनखौ आईआईटिनि बा एनआईटिनि जाय गथ'फोरा इन्जिनियार फरायनो गोसो, बिथांमोनखौ कचिंनि मोनसे बेबस्था खालामदों। बेयो जोंनि ओनसोलनि थाखाय गौरब। आरो नेक्स्टआव जोङो एमबिबिएस, जाय गथ'फोरा डक्टर फरायनो, एमबिबिएस फरायनो गोसो, बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे मा होनना बुङो फ्रि कचिं बेखौ खालामगोन। नेक्स्टआव जोङो इउपिएससि, एपिएससिनि थाखायबो जोङो सरकारा फ्रि कचिं खालामनायनि बेबस्था खालामदों। गथिखे जोङो मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे जोंनि ओनसोलखौ जौगानोब्ला लामा दालांल' फिन माने साफा मोजां जाबा जानाय नङा। जोंनि ओनसोलखौ जौगानोब्ला जोङो थारैनो सोलोंथाइ बिथिङाव सुबुं धोन जायखौ होनना बुङो, बे सुबुं धोनखौ जों बानायनो थाखाय दिनै रेडि जादों। आरो बेखायनो दिनै जों रायजो राजाफोरखौ हांख्रायदों आरो खावलायदों जे मानिजाथाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा जोंनि रायजोनि सरकार, दुखियानि सरकार। इउपिएससि कचिंनि थाखाय बिटिसि सरकार 3 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ होयोमोन आरो माने गोजौ थाखो सोलोंथाइ लानो थाखाय अनसुंथाइ, दिनैसिमबो बे बिनि माबाया मा होनना बुङो सेलेक्ट खालामनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बेयो साननैसोनि उनावनो बिनि रिजाल्टआ ओंखारगोन। Thank you. गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।